थानाय 27 तारिख नभेम्बर जोंनि आगरतलायाव जे प्रग्राम मानि आबोथ' बेलायखिनो गाहामखा जोंनि तिप्रासालुफोराव दाबुबो जों बुबाग्रानि लगै दङ आबो जों 27 तारिखनि प्रग्रामावनो साइमान जाखास रायज्रायखाय दिनै लाइभआव फाइमानि अनि वानसुक मानोके शेयर खालायनायनि बागैसो फाइनाय सालो हायकेबा खोना 13 तारिख आगरतलायाव जोंनि तिप्रासा जारा नेशनल पार्टी खालायनाय आरो जनजाति मोर्चानि जोंनि बन्दुरक जोंनि दाखुक सं नरकनि खतर रेली दङ हिनि नरक आवाय खालाय दंमोन जों नुगो खालायदि डेमोक्रेटिक कान्ट्रिबो जतनिनो राइट्स दङ अधिकार दङ रेली खालायनानै नरकबो तिप्रासानो हामजागो नरकबो चिनि तिप्रासानो जोंबो नरकनो हामजागो अबশ্যই तिप्रासा बाय तिप्रासा हामजागायनो दंनानै राजनीति माखायनाय जेहेतु डेमोक्रेटिक कान्ट्रियाव दङबा कक दाबु आं नरनो सोंनानै मुचुङो अथवा नरनो आं कयनानै मुचुङो जे खोनानि रेलीव चिनि तिप्रासानि रेली जेहेतु अब नरक जनजाति मोर्चानि रेली नि नरक आयमुं खालाय दङ आर रेलीव आं नरनो कयनाय चिनि तिप्रासानि बागैबो नरक कक तिसादि जाते चिनि तिप्रासानि हामक्रायनानै एक नम्बरावनो दङ बिसि इलेक्शन ताङै खालाय जायगा अमो दाक्ति दाक्ति खै खालाय रेडी हिनै नरक आबो सिरि खक्ति अथवा कक साथि जे चिनि तिप्रासारक सरकारि भाबे गाहामखाय समतल एरिया बाय बाक्सा जों इक्वेलि चिनि फान्ड रक समान समानखाय मान्या ngै दङ आबोनि बागै आ इलेक्शन रक खायदि हिनि नरक साखायबा चाओ ते आबो बुफ्रुंनाय आबो नरक सुङिमान जनजाति मोर्चा तो कैसा बेदे आगि सीपीएम नि गणमुक्ति परिषद रक जेबाबे मेलारमाटनि कक थाइसानरियावै सामुं खायरागिया नरक आंतै हाय इंग्लाक आं खाखायो तै तिप्रामथानि एकर्ड जे सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट बाय ट्रिपार्टाइट एकर्ड जे मानि आबो बुफ्रु इमप्लिमेंट खालायजागनो बुफ्रु सामुं थेफाजागनो आमोनबो नरक सोंनि कारण एक ट्रिपार्टाइट जे एकर्ड मानि आ एकर्ड शुधु कैसा राजनीतिक बदल सिमिनो आजागा बेनिफिटिया आरो जे कुनु राजनीतिक बदल तामो सीपीएम तामो बीजेपी तामो कांग्रेस तामो तिप्रामथा तामो आईपीएफटी जे कुनु बदल नीति प्रसारकनो आ सुबिदा मानै थांनाय गे आजागाव एज ए तिप्रासा हिसाबै नरक ननि पान्डाव बिग गेदारिंग अकरकनो नरक सिदे संग्राकनो आबसां नरकनो क्वेश्चन खायनानै मुसु आरो जुदि साहस दंखांखाय नरक सोङै फुनुट नरकनि गोबां पान्डावनो जों नुगै दङ सुदु महाराजनो दै थानसानि बिरुद्धे सामानि कग्र आगरतलाकार हिनि जेफ्रु गरांग रुद्रपाल कैसा राजनीतिक बैनारनि बरक तुमरा बांगाली बरक जेफ्रु आगरतलाकार तेलामुराकार हिनि चिरिगै दंफ्रु नरकुनु थाइसा जवाब रिदा गैया किन्तु चिनि बुबाग्रा अथवा जों जेफ्रु आगरतलाकार त्रिपुराकार तेलामुराकार कांचनपुरकार हिनि जों चिरिगफ्रुखाय नरक आबुनिखाय जवाब रियै मानु ओमफ्राय तांगै निनि कैसा सारिक दल ngै निनि कोalition गवर्नमेंट नि पार्टनर ngै बर' चिनि एगेंस्ट के नरक साबिमान तांगै आमरा बांगालिनि बिरुद्धे के नरक तांगै सारा गया आबु कैसा चिनि सुं नरक आबुनो सादि तामुना दंबा ताम किरिना दंबा आमुनो सापानो नरकनो पार्टीनि केबो कारिरा गया कारण आबो एज ए तिप्रासा आबरकनो सानै नांगौ कारण अ तिप्राहा तिप्रासारकनि दंमानि ठीक আছে ताबु
বাংলাদেশি রক ফাই র উদ্বাস্ত আগমন চাই হিনি আজরাবো নারগৈ চিনি ত্রিপুরা সারক তিনি বেলেকেনো হয়রানি ইঙ্গই দङ আইপন ডেমোক্রেটিক কান্ট্রি ও ভোট রেনাनि অধিকার তাও বংনিबो दङबा আবনো সারা গিয়াফানো ভোটনি কক ব্রনো সারা গিয়াফানো এটলিস্ট neng gorang goro dropal je samani amno to reply ridak dina at least amorok to chini ত্রিপুরা sani bagi norok saragani hini angkha khayo te kok brok অথবা কক ব্রু যে রোমান স্ক্রিপ্ট নি কক আব্রনো মনোরক সাদি বখা বিসিং ও সিমি আও চুমো মুচুমো রোমান স্ক্রিপ্ট খাইনানি হিনি তমো বাইনিয়া খানানি গ্যাদারিং রগো অব হাই কক রনো সাদি তামো তংবা অব কাইসা রাজনীতি খাইও হিন সেংলা গণমুক্তি পরিষদ হাইকাই নরক নিজেনি বুকুগো সেলুটেপ তাথে পারি এবং নরনো কইনানি মুচুমো ডাইরেক্ট ফান্ডিং যেটা নরকনি বিজেপি নি 2018 नि सिमी इलेक्शन मैनिफेस्टो दङ এবং নরনো ফুনুগুরি মানে ইলেকশন ম্যানিফেস্টো ইলেকশন ম্যানিফেস্টো দङ ও ইলেকশন ম্যানিফেস্টো আবো जों साया আবো নরনি ম্যানিফেস্টো কারিউই নরক রিমানিছে ও ম্যানিফেস্টো गोबां मानसिफ्रासो हामक्रायनि बागै কক साजाक दङ जागा डाइरेक्ट फान्डिं नि ककरक साजाक दङ ও জায়গা ল্যান্ড রাইট नि ककरक साजाक दङ जों जे एकर्ड खालायथानि आजागो ত্রিপুরা सरनि जे ল্যান্ড राइट्स आबरक स्राय कै साजाक दङ ओके नोंनि इलेक्शन जे मैनिफेस्टो दङै माने आबरक नों थाइसे के पालन खायगोन नामा किन्तु तिनि साक जरा दाबुक साक जरा जे इलेक्शन मैनिफेस्टो दङै माने ত্রিপুরা सरनि हामक्रायनि बागै थाइसा नट ए सिंगल पॉइंट्स दाबुक साक जरातै आबो इमप्लिमेंट खायजागिया केनोनि थानि आनि रिक्वेस्ट दंनाय कयमुं दंनाय जे खानानि हबाव चिनि जनजाति मोर्चानि बंधु रक्तो आं कयनानि मुचुङो जे सादि ত্রিপুরা सरनि हामक्रायनि बागै खाना कक सादि शुधु महाराजानि बिरुद्धे अथवा ত্রিপুরা मथानि बिरुद्धे कक सावै निया राजनीति खालायदि किन्तु दफानि बागै कक सारांनाय जाथाय राजनीति खालायदि जों नायना मुचुङो जे चिनि जनजाति मोर्चानि लिडार्स रक नरकबो ত্রিপুরা सरनि हामक्रायनाय जों बुसायमोन किन्तु सारागिया हंखैतो नियब्लेना इनि गरां रुद्रपाल आमसकै ত্রিপুরা कारिनि चिरिगै दङ कक थाइसा नरक सारागिया जों साखांखाय चिनि बिरुद्धेखै साव आबो तामोबा आबोनि मिनिं तामोबा आबो हंखैबा माने बुइनोखाय पाया जों बैजों नसिमि पायो आमोजनि प्रमाण सिबले जों सबको प्रणव जों मुचुङो जे चिनि ত্রিপুরা सरकनो कायसा एटलिस्ट कन्स्टिट्यूशनल जे अधिकार जे तंमाय भारतनि संविधान ति जे अधिकार तंमानि आमोन रिनान बागिनबो चिनि बुबाग्रा ति जों फाइटिं खालायदों ओ जागाव शुधु इलेक्शन नो जिदिनानि इलेक्शन बाहायके टिकेट माननानि आम बाय सिमि जुदि जों बाय जों रिलाय तंखांगाय जों बाय जों वाला लाय तंखांगाय किन्तु बुइ जोंनो याफातागै मोनै दङ इको ত্রিপুরা सबाय ত্রিপুরা सारो वालाय लायखायनि इके आबोनि बागैनो जों कयनानि मुचुङो नरक उइ जे गणमुक्ति परिषदनि लिडार्स रखाय तांदि मेलारमातनि इशारा बायनो जत चलिमाहाय नरक तांदि नरकनो कयनानि मुचुङो सादि निजिनि राइट्स नि कक जे निजिनि कक ब्रकनो निजिनि कक ब्रुनो रोमान स्क्रिप्ट बाय सिनानि अधिकार डाइरेक्ट फंडिंग इलेक्शन मैनिफेस्टो दङ 125 अमेंडमेंट इलेक्शन मैनिफेस्टो दङ लैंड राइट्स इलेक्शन मैनिफेस्टो दङ आब्रनो ननि नरक जे सामानि कक नो थाइसाफानो एटलिस्ट एकटा पॉइंट नो सामु थेपादि हिनै नरक सिरि खगना बा
tam problem tongba kuno kirinani kiri sadi जों नाय तंनाय सारा त्रिपुराबासिनि त्रिपुरा सारकबो नरकनो अमनो सोंनाय जे खोनानि नरकनि जनसभाओ चिनि जनजाति मोर्चानि प्रेसिडेन्ट जों चिनि जनजाति मोर्चानि जे लिडार कतर कतर रक कायसे जातीय राजनैतिक बदलनि विश्वनि कतर फेमास कायसे राजनैतिक बदलनि चिनि जनजाति मोर्चानि लिडार्स खाना बककनो नरक सा आबो सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारकनि सुंमु चिनिबो सुंमु जे नरक तामो सावि दं आबो जों खाना नायनायनि बागै प्रस्तुत नाकि नरक शुधु महाराष्ट्र त्रिपुरा मथानो गाली रिमांदे खानानि प्रग्राम पाइनो आबो जों जत नाय दं ते नायनाय ते नरकनो तिनिनि लाइफनि बिसिंति अमनो कयनाय जे चिनि त्रिपुरा सारकनि बागै कक्ति सादी रोमान स्क्रिप्टनि बागै कक्ति सादी बीसी इलेक्शननि बागै कक्ति सादी एकॉर्ड जता चिनि त्रिपुरा सा जतनि बागै काहामंनाय आबुनि बागै कक्ति तिसादी बुवा ग्रानोसिमी चैलेंज दाखायदि जुदि नरक निजी साकनो ऐसे कठोर राजनीतिक बदलनि ऐसे आदम नि वानसुगि दं खाय गोरांगरो द्रपाल सं सामानि जे कम्युनल कप इ त्रिपुरा राज्य साबनि आबरकनो नरक जवाब रिदिनि आं नरनो कयनानि मुचुंगो गामसुं मुसितु चिनि त्रिपुरा सालुकुरकबो नरकबो सोंदि खानानि जे रेलिओ चिनि जनजाति मोर्चानि रेलिओ त्रिपुरा सारकनि हामक्रायनि बागै तामो तामो सुंमु ते त्रिपुरा सारकनि बागै जे मेनिफेस्टो इलेक्शन जे तुबुमानि आ इलेक्शन मेनिफेस्टो कायबोसो पॉइंट नो इम्प्लीमेंट खालायजाखा त्रिपुरा सा हामक्रायनि बागै आबुनो जों सोंनानै बान्था जे कास्टमारि ल रक कग्रक तु जाक तंमानि ताबुबो कास्टमारि ल रक इम्प्लीमेंट खालायजायखौ एडिसि हापां अलरेडी कास्टमारि ल नो तुयि अजागा राज्यपालनि थानि बिल रक दहरजा किन्तु पास नङि तंखौ के आबुनि बागै जों चिनि जनजाति मोर्चा रकनो अकरकनोबो नरक त्रिपुरा सानि हामक्रायनि से नाय दं हुकाय आबरकनोबो नरक तिसादी सारा त्रिपुरानि त्रिपुरा साराव खानानि नंनि रेलिनो नाय दंनाय जाते अजागाव तामो चिनि त्रिपुरा सानि हामक्रायनि बागै तामो कक साका नाकि शुधु त्रिपुरा सबाय त्रिपुरा सानि राजनैतिकनि कक सिमिदे सानाय त्रिपुरा सबाय त्रिपुरा सा वालाजानि कक सिमिदे सानाय आबुनो जों जत लुकुरक नायलाय दङ चिनि सुमुंबो आमनो कामसुनु मुसिनाय जत गाहाम गुरुं दंबायदि गोसां मजरा फाइ दङ एकदम मसमो चलै दङ गाय जों नायो चिनि त्रिपुरा सारक गाहाम गुरुंखाय अ हाव दङै थानानि बागै जे नांमानि चिनि बुबाग्रा बत कक्ति सावै दङ नरक जेहेतु जनजाति मोर्चा त्रिपुरा सानि गाहाम नाय दङबा नरकबो आकरकनो सोंदिहिनै आं कयनानि मुसुं जतन हामबाय फुं गाहाम हेभ ए नाइस डे